हाकसाल अनेक कांचनपुरनि पर्यटन दङ जानो जोंनि कार्यकर्ता रक आश्रामबारि पुरा खुवाई डिस्ट्रिक्टनि खाय मानजों फायनाय जत आंनि रांचांनि खाजानि ताखुकते बुहुकजों जों अनेक परिश्रम खायगा मेहनत खायगा जान बाजिरनावै नरक जतनो दिनै बाक्सा नकरै नक खिबजाक अनेक कष्ट खायजाक बुजाक तकजाक हायबुना जोंनि सरकारनो जों तुखा जों मने बादे तै कोनो खुशी करै जों तबक मन्त्रि सबत नाखा तबक जोंनि काम जों बरकनि सेवा खायनानै माचाया मानैया जारा नक करै हुक करै जारा दुखी बरक बंनो साहाय्य खायनानै जों जत जों जारा जे कर्मी दंनाय जारा कार्यकर्ता दंनाय जों कचाक कुफुर कसम हियावै जारा मेन जारा माचाया मानैया दुखी बरक बरनो उग्लग थाङै बाचानानै जोंनि काम जों बरनो सेवा खायनानै जोंनो केवल जों दिनै जों सैनिक बाजपानि सैनिक जों सन्त्रास बिसास खाया जों शान्ति बिसास खायो सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका प्रयास जों बिसास खायो आबै मैना जारा जोंनि कर्मी रक जों केमनो सन्त्रास खाया जों केमनो बुनाम तंनानिया जों बयनो साहाय्य खायनाय माचाया मानैया नक करै हुक करै लामा करै जों खानानिसिमे आप्रान चेष्टा खायनाय बरंनि उग्लग बाचानानि बागै आबायनि बागै न आं खोना ब्लक आं मिटिं राखखा बुलाय तलाय मते चाया आं नरक नुखनो जदन ससियेल मिडियाव आं महाराजनि नग थाङा आपिल खायगाबनो महाराज मतियाखौ साक बाय साक जों देराय जायाखौ बुकुं बाराय बुकुं बारा दफा बाय दफा बुकुं तलायखौ जों थानसा सिंगाय तिब्रासा सिंगाय जों जतसे बुकुं बारा जों थानसा सिंगाय जों थाङो बुलाय तलाय नायबा पार्टी निनि नंखायमोन आनि लांखायमोन नों जे हामजागो नंखायजा आनि हामजागो नंखायजा किन्तु बुलायनानै तलायनानै राबार बागान सलायनानै साबनि खतियं निनि खतियंगो माने आनि खतियंगो आनि बुकुं बारानि खतियंगो आबायना महाराजनो थाङा आपिल खायो थाङै मनो उस्तब खायदे हनै